नुब्लि दा सिन्दुर लानाय बाजै जोंफोर बायदियासो आन्दायबायनाय बायदि क्रिम बायदि थाव फुनफबबायनाय बाजै लामाजों थाङोब्ला मोदोमफ्रुनाय आन्दायबायलै बाजै जोंफोर बादि सेंग्राफ्रा नोंसोरनि महराव बाजै महराव जोंफोर बादि सेंग्राफ्रा नोंसोरनि महराव बाजै महराव फाननानै अमा फाननानै जौ फाननानै बाजैया मबाइल लादों न'सुं खना खना बारि खना खना सोरजों रायज्लायो सोरजों थायो थाय घन्टा घन्टा लै आय' घन्टा घन्टा दाउ फाननानै अमा फाननानै जौ फाननानै बाजैया मबाइल लादों न'सुं खना खना बारि खना खना सोरजों रायज्लायो सोरजों थायो थाय घन्टा घन्टा लै आय' घन्टा घन्टा मावाबाबो सोमावथाबनाय इन्स्टाग्राम खुलिबा नोंखौ नुनाय फेसबुक लाइभआव लाइभ फैनाय बाजै नंनायनि नङैनि सोरखौबा रायख्रुबबायनाय डेन्जारथारलै आय' आल्ट्रा मडार्न बाजैफोरनि लिस्टाव नोंबो सासे बाजै नोंबो सासे आल्ट्रा मडार्न बाजैफोरनि लिस्टाव नोंबो सासे बाजै नोंबो सासे